खोब गोजोनथाव बाथ्रा जोंहा बिटिआर सरकारनिफ्राय बिसेसके जोंनि बिटिआर सरकारनि जितु चिफ प्रमद बर' सारनि नाजानायाव दिनै रायजो राजाफोरनि मोनसे डिमान्ड बियो गोजां बोथोरा दा जाफुथारदों दा बेवहाय रायजो राजाफ्रा मोनसे लुबैनाय थादों मा बे गोजांनायखौ माने होबथानो थाखाय एटलिस्ट कम्बलफोर मोनोबा मोजां जायो बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुंनाय जादों आरो थारैनो नंगौ दा गोजांनाया जाफुथारदों दा बे हिसाबै सरकाराबोथ' रायजो राजानि गणतन्त्रआथ' बाय द पिपुल अफ द पिपुल फर द पिपुल बेखायनो रायजो राजा जितु समस्यायाव गोलैदों रायजो राजा बिपदआव गोलैदों दा रायजो राजाखौ नायनाया रायजो राजाखौ सापर्ट खालामनाया गभर्नमेन्टनि दायथ' दा बे हिसाबै जोंहा दिनै प्रमद बर' सारा बाथ्राथ' नंगौ दिनैहाय गोजांनाया जाफुथारदों बेखायनो सरकारि भाबै जोंनि रायजो राजाफोरनो एसे अनसुंथाइ होनो हायो नामा दा बेखौ साननानै दिनैहाय कम्बल राननाय जादों आरो कम्बल राननाया खोब सिस्टेमेटिकलि जादों खोब गोरिब मानसिनो होनाय जादों एखेबारे निडि मानसिनो होनाय जादों दुरबल मानसिफोर जायफोरनाखि बिराद अभाब माने गाननो जोमनो न' बां बिराद माने गाज्रि बे रोखोम गाज्रि अबस्था मानसिफोरनो होनायनि थाखाय जे थांखि लादों आरो बे मथैनो बे थांखि बादिनो दिनैहाय जों राननो हादों दिनैहाय जोंबो बनगाव ब्लक हिसाबै बिराद गोजोननाय थादों दिनैहाय जोङो एक्सुवेलि गोरिब मानसिनो कम्बल गांसे होनो हानायाथ' बिराद गिदिर बाथ्रा दिनै जोङो जोंनि समस्तिनि सिङावहाय जेसेबां प्राइमारि दं बे प्राइमारियाव हाबै रायजो राजाफोरनो जों होदों दिनैहाय सुखुनजरा प्राइमारिनिफ्राय लानानै माने सुखुनजरा बिसिडिसिनिफ्राय लानानै मागुरमारि बिसिडिसि दाउलाबारि बिसिडिसि दाउलिगुरि बिसिडिसि आरो दिनैहाय सिजुगुरि बिसिडिसि आरो नै दा वेस्ट मालिगाव बिसिडिसिनि आन्दाराव जों राननाय जादों गाबोनबो जाबावगोन मैयाबो जादों दा बिराद गोजोननाय मोन्दों जोङो थारैनो प्रमद बर' सारा मानसिफोरनि जा मोनसे समस्या बे समस्याफोरखौ नायनानै मोनसेनि उनाव मोनसे जे माखासे आसनि लानानै रायजोखौ सेबा खालामनो जे नाजादों मानसिफोरखौ जे अनसायनो नाजादों बियो खोब मोजां बाथ्रा दिनैहाय कम्बल राननायल' नङा दिनैहाय बायदि रोखोमनि जोंनि फरायसाफोरनि जोंनि आइजोफोरनि थांनानै थानायनि थाखाय दिनै मोनसे उनाव मोनसे लामाखौ दिनै लादों जेरैहाय अनसाय बिथांखिनि बाथ्रा गियान सोरांनि बाथ्रा रग निर्मुलनि बाथ्रा बे रोखोमनो गोबां आसनि फिसा फिसौ आसनि जे लानानै फिसा फिसौ मानि बाथ्रायाथ' फिसा फिसौ नङा बियो आसनिफोर जा लादों बियो एखेबारे बिराद माने गोनां आरो प्रयजन दा बे आसनिनि गेजेरजोंनो दिनै बिभिन्न सेक्सनाव थानाय मानसिफोरखौ दिनैहाय जोंनि सरकारा माने एसे सहाय होनो नाजादों दा दिनैहाय कम्बल होनायाबो कम्बल राननायाबो सरकारनि मोनसे दायथ' आरो खोब दुरबल मानसिफ्रानो दिनै कम्बलखौ मोन्दों बा जाय दुरबल फेमिलि माने बिथांमोननि थाखाय कम्बल गांसेयानो बिराद गिदिर बाथ्रा दा दिनै बेखौ जों दिनै मावनो हादों आं बेखायनो दिनैहाय जोंनि बिटिसिनि बा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आङो बिराद बाख्नायो आरो बिथांनिसिम हाजासे रोजा रोजा आङो गोजोननायखौ फोरमायदों आरो भबिष्यतआव जोंनि मानसिफोरनि रायजो राजाफोरनि समस्याफोरखौ लानानै गोबां बे रोखोमनि आसनि लालांगोन आं बेखौ मिजिंथिदों जोङो दा फुल सुइङावनो दङ जों फुरा नाजादों जे नंगौ जे 2020नि बिटिसिनि बिसायख'थियाव जोङो माने देरहानो हायाखै नाथाय देरहानो हायाखैबाबो जोङो दिनैहाय पार्टिनि जा मोनसे स्ट्रेंथ बियो बिराद स्ट्रं जाबोदों आरो जेननाया जोंनि मोनसे लेसन दा बे लेसनखौ लानानै जोङो 2025नि जानो गोनां बिटिसि जे इलेक्सन जों बेवहाय फुरा साखा फारा जादों जोङो दा जोंनि दोलोखौ स्ट्रं खालामनायनि थाखाय जोंहा रिसाफल जादों रिसाफलाव गोदानबो थादों गोजामबो थादों जों गासैबो थिग खालामलायनानै दा गोदानबो थादों गोजामबो थादों जों गासैबो थिग खालामलायनानै दा जोङो फुरा पार्टिखौ मजबुत खालामदों आरो आंहा मोनसे माबा दङ फोथायनाय दङ आरो जा मोनसे माबाखौ जों नुदों पिक्सारखौ नुदों दा बनरगाव समस्तिया बा बनरगाव ब्लक इउपिपिएलआ बिराद माने राफोद आरो फारसेथिं गुबुन हान्जानिफ्रायबो जोंनि दोलोआव हाबबाय थादों दाख्लैसो बावाखै क'क्राझार टाउनाव थानाय शान्तिनगराव 1000निबो बारा जोंनावहाय जयेना जादों आरो 1000निबो बारा जयेन जानायफ्रा फ्रायानो नांगालनि थारमाने बिपिएफनि आरो बिनि उनावहाय दुरामारि जावलियापारायाव जादों फ्राय 40 जनसो जादों आरो नै जोंहा साननैसोनि उनावहाय दिनै
दिनै जेनेबा मा थारिख जाखो साननैसोनि उनावहाय आरोबाव माने क'क्राझार टाउनावहाय माने जयेना जाबावगोन दा बेखायनो जयनिं जानाय हाबाफारिया दा जाबाय थादों दा बेफोरखौ नायनानै जों बुंनो हायो जे बनगाव समस्तिया माने सिगांनिफ्राय बिराद माने गोख्रोङाव दङ आरो 2025आव जों देरहागोन दिनैहाय जोङो बे सरकारि भाबै कम्बल राननायनि गेजेरजों दिनैहाय दा गोदान बोसोर इंराजि गोदान बोसोर 2025निबो आङो मोनसे उइस आं होबाय आरो लोगोसे दा सोलिबाय थादों जोंहा दमासि मागो दमासिनिबो आङो बयबो जोंनि बिटिआरबासि आरो बनगाव ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानो जाहाथे बे फैगौ मागो दमासियाव जों बयबो सान्थि रोखोमै जों उपभग खालामनो हायो आं बेखौनो गोदान बोसोर दिनै जे वेस्ट मानिगाव प्राइमारियाव जे मोनसे कम्बल राननायनि मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिया मोनसे जोंनि थाखाय बहुत पजिटिभ गोनां बहुत मोनसे मोजां हाबाफारि होननानै आङो वेस्ट मानिगाव प्राइमारिनि थाखाय प्राइमारिनि प्रेसिडेन्ट जानानै आङो बहुत धन्यबाद होनो सानदों खारन जोङो दिनैथ' कम्बल राननाय मोनसे हाबाफारि बिनि बादैब्लाबो जोङो वेस्ट मानिगाव प्राइमारिया प्रमद बर' सरकार सालायनाय जिहेतु सालायनायनि मोनसे सोलिगासिनो दङ बे सोलिनायखौ आङो सारखौ आंनि वेस्ट मानिगाव प्राइमारिनिफ्राय आङो सारखौ धन्यबाद होनो सानदों खारन जेसेबांनाखि सरकार जाजेननायनिफ्राय प्रमद बर' सारा सरकार सालायजेननायनिफ्राय जेसेबांनाखि आइटेम फैदों जेसेबांनाखि अनसुंथाइफोर फैदों जेसेबांनाखि मिशनफोर फैदों बेखौ जोङो दिनैसिमावहाय रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ नायनानै रायजो राजाफोरनि आंखालखौ नायनानै जोङो मोनसेनि उनाव मोनसे होबोगासिनो दङ दा थिग बिदिनो जोङो वेस्ट मानिगाव प्राइमारिनि सिङावहाय जेसेबांनाखि बेमारि गोग्लैसोनानै थानायफोर दंमोन बिसोरखौ जोङो बोसोरफ्रोमबो मोनसेनि उनाव सासेनि उनाव सासे जोङो बिथांमोननो बेमार सिकित्सा खालामनो थाखाय जोङो रग निर्मल मुङै होबोगासिनो दङ आरो बिनि बादैबो जोंनावहाय गियान सोरां होनाय जादों गियान सोराङा जाहैबाय जायफोरनाखि न'खरा हाजिरा मुजिरा मावनानै गाव गावनि फिसाफोरखौ फरायनायनि फारसे कलम बेग गाननाय जोमनाय होनो हाया बिथांमोननो सुफुंनो थाखाय सरकारा जोंनि प्रमद बर' सरकारा बा बिटिआर सरकारा जोंनो बेफोरबायदि बेनिफिसियारिफोरखौ नायै हो होननानै होनहरनायाव जोङो जायफोर न'खरा एखेबारे लेबार मावनानै गथ'फोरनि फारसेनो एखेबारे नायसननो हाया एबा बिसोरनो सुफुंनो हाया बेफोरबायदिखौ जोङो नायै एखेबारे गावसोरखौनो लेंहर जोङो बेफोरबायदि नामखौ जोङो सोसननानै हरनाय जादों आरो बिदिनो सोसननाय हरनाय लोगो लोगोनो बिथांमोननो जोङो बे अनसुंथाइफोरखौ हरहोनो हानाय जादों बिदिनो गोबांथा जेसेबांनाखि जोङो 4 बोसोरनि बारा सरकार सालायबाय थानायावहाय जेसेबांनाखि बिटिआर सरकारनि जे अनसुंथाइ फैदों जों बेखौ रायजो राजाफोरखौ सुफुंगासिनो दङ दा ओंखायनो आङो दिनैबो धन्यबाद मोनदों जिहेतु आंनि आखाइजोंनो आंनि गोसोजोंनो आंनि रायजो राजाफोरखौ नायसननायजोंनो जे जोङो थन' राननानै होनो हादों बेखौ आङो राननानै होनो मोननायखौ आंखौनो मोनसे मोजां मोनदों आरो जिहेतु रायजो राजाफोरखौ नायसननानै जे रानहरनो मोनदों रानहरनोदि जोंनो अनसुंथाइ हरदों सरकारा बेखौ आङो सरकारखौबो धन्यबाद होनो थांदों दा ओंखायनो आङो दिनैहाय जिहेतु कम्बल राननायाव जे बे फंनैसो आङो रायजो राजानि अनसुंथाइखौ होनो मोननाय आरो सरकारनिसिम जे आङो बे रादाबखौ हरनो मोननाय बेखौ आङो धन्यबाद मोननानै बेखिनिखौ आङो फोरमायनाय जाहैबाय।